Hello guys, welcome back to my channel. जोङो हाय दिनै ओरैबायदि ग्रेन्ड माने ओरैबायदि मोजां बियायाव थांगासिनो दङ लोगोफोर ओरैबायदि देलायबाय आं दिनै फार्स्ट टाइम देलायदों नायनो हागोन लोगोफोर आं माबायदि देलायदों नै नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ रहर ओइ बाजार नों पिन दङ Hello guys, dia menang जाथारबाय बेदर बोस्लिंनायफोरखौ नायखादो जोंखौ माबायदि बोस्लिङो जोङो बेदरफोरखौ Hello guys रहरलाय नै जलायलांबाय खामजानाय नैया आनांगो ओमफ्राय गुल्लाथा थाबथा जागा गैला आरोना लोगोफोर बिराद बिजि जानो नेबाय थादों बिराद मानसि गुलिखौ हरगोन हाबाय जि पस्ट होदों भिडिअ आं देखायनो हाबाय काम जानो जोबाय जों खामजानो जमबाय थादोंलै नै बिसोरो ओंखाम मोनजायाखै ओंखामा एसे मोननो दंख' गावसोर नेगासिनो आरो बिसोर नै बिसोरो नै दालिदों सालादों खामदों सफायग्रोबाय लोगोफोर